masih ini. Halo खुलुमबाय बयनिसिमबो SRB चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअबो नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो माने फंबायजों आंजों खुसिया जावनो थांनो नागिरदों आरो खुसिया खांख्राइ मा मोनो माने जावनो थांदों आरो मोनगोन ना मोना नायनो थांसै नोंथांमोना दा नायलांबाय थादो। ओरैबायदि गोसाना बाप सान्दुङा जेन'का गोसा दुंदो मोनगोन ना दा नायलांसै जों दा खांख्राइ मोनबाबो जागोनलै बाथोन जानो आन्था। मोनगोन ना मोना नायनोसै। जावगासिनो आं खबाय लाग्रासो नै खबाय लाग्रा आं। Masih ini. Kusiana masih lo. Wah kusiya tarik kusiana. Isu, coba. Oh iya sama nih. Se. Taksi. Biराद मेंबाय आंबो जावदोंमोन दहायो नोगोराव नागिरगासिनो जों दा जेने तेने मासे फिसा मोनबाय। सान्दुंआबो ओरैबायदि थिं थिं बाप जेन तेन मासेल' फिसा मोनबाय दा जों बेलेग जायगायाव थांनो नागिरदों आरो मोनसे गुबुन जायगायाव माने बेयाव मोनगोन ना मोना दा नायनो थांनो नागिरदों जों दा बे जायगायाव जावनानै जेन तेन मासेल' फिसा मोनबाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो बे बेलेग मोनसे गुबुन जायगायाव मोनगोन ना मोना।
मानसिफोराबो दङ जेन तेन मासे फिसा मोनबाय नै मासेल' फिसा दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामनांगौ जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ आपडेट खालामबा नोंथांमोनहा थाबसिन नायनो हायो आरो कमेन्ट बक्सआव फोरमायहर दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लोगोफोरनो जेसे शेयार खालामना होदो आरो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय।